गोदान जयेन जाफैलायबाय रायजोफोर लोगोफोर नाय बेनो जोंनि गार्डेना दाबाया जोंना बेनो नै बरिया गोदान जयेन जाफैलायबाय सिन्दार खादो गैनो दाबाना बिराद रोखारै सिङाव सेंग्रा सिख्लाफोर बिराद फैयोलै फाग्लासो नेसनेल खाथियावनो बे नेसनेल मोनाबाय 8था जाबाय मोनानि 8था अबाव जिबौ मासे थैदों दहाय गारिजोंनो जा गिदिर खालामनो जिबौआ फंबाया सिरलायनो थांदों औ दाबा दङ सेस दाबा गोजा बे साइडआव बेसेबां नायनो दाबा सेस दाबा दंजोबो लाइन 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 जोंनि दाबाया बेनो नै दिनैसो जयनिं जादों गोदान उफाय गैयालै मावनानै जालाबायनोसै जेराव मेरावनो नै बिराद मोनाबाय नालाय स्टेन्डार्ड लाइटआ सेस लाइट होजोबखानाय नोंथांमोनहा फैनो हागोन जाफैनो हागोन दाबा कास्टमार दङ जा बुरजानो नेसनेल खाथियावनो एखेबारे नांजाबखानाय गारिफोर नुबाय बरिया लाइट बे जाबाय स्मार्ट फेक्टरि कम्पानि बे दाबा गोजा बैबो दाबा फ्रेन्स दाबा सिङावबो नायनो हागोन लोगोफोर बरिया स्टेन्डार्ड काउन्टार बेनिफ्राय थाग्रा लिभिं रुम बियो 9 10 गासिबो जाबो दं ओरैबो दं ओरैबो दं बैनो जोंना रुमा औ बे रुम जोंनि कम्पानिबो दंबाव कम्पानिनि नांजोबखानाय बे केबिन रुम गोजा गासिबो मोनसे दं 16-17 दंदां फाग्लासो नायलाय बरिया स्टेन्डार्ड मानसिबो दाबो गैया नै मावजिया मोसानाय दंबावो खुगा सासे थाबायगासिनो नान सावग्रा नान नैबे तान्दुरि नुबाय किचेना नैबेनो बरिया स्टेन्डार्ड सथिबो बेबो लाइट गोजानि नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम साबस्क्राइब खालाम किसान